हेलौ लोगोफोर, नै जोंहा न'आवनो फुनबाय ग्रिलनि कालारखौ। माने माबा होनोबो हाजिरा होनोबो फैसा गैया नालाय, ओंखायनो आंनो फुनबाय न'आवनो ज'नो न'खरैनो फुनबाय। नैबे सिलभार कालार, ओमफ्राय नैबे येल्ल'। माबायदि नुखो नोंथांमोनहा कमेन्टआव एसे बुंहरदो। साइज नुदोंबा नुदों लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर। बेनो ओमफ्राय दरजायाव नै बेखौ होदों, नैबे आखाइ हमग्राया नैबे साइज नुगोना नुवाथाय। ओमफ्राय बिबार आखिबावगोन नैबेहाय हासबेन्डआ जा आखिनो गोरोंखा। उनाव देखायनाय जागोन कमप्लिट कालार जायोबा लोगोफोर। बाय बाय।